मा रायलायनांगौरा दिनै माथो जेबो खोथायानो ओंखारथारासै मा टपिकआव रायलायनांगौ जाखो मा रायलायनो बावलायलांबायसोरा मा रायलायनांगौथाय माथो साइसआनो गैथारलारा माथो गोसोम जाबाय नै आङो गोसोम सिख्लाफ्रा बेनिखायनो गोसोथोआ खोमालै नै आंना नैबे दागा रायजोफोर नैबे दाग एसे जिनाया गोदो बुलायनायाव जादों गोदो उन्दैयाव बुलायनायाव नैबे दागा गोदो उन्दैयाव बिराद दुस्थ'मोन ना आङो नैबे दागा नै बुलायनायाव जिनाय लोगोफोर आं एकदमबारे सौख्रुब सौख्राखौ मोजां मोनोमोन ना सिगां उन्दैयाव नैलाय नै बे गुस्थियानो नै हाथाया थाइसे बायदोंमोन आंहा नै दा जासिनजोबबाय मोजां जाजोब्बाय नै ओरैनो नै देन्जार सादोंमोन सिगां बे जिनायाव बुलायनायाव जिनाय बियो दा चेन्ज जाबाय लोगोफोर नांलायनोबो रोंला बुलायनोबो रोंला आङो एकदमबारे चेन्जखौल' मिथिसिगौ आं दा नै सिथर जालाजोब्बाय नै बेनो सिथरा नै हामगोन र' रायजोफोर लासैनो हामगोन र' सानथामसो थानो बे मोखांखौ स्लिम खालामसै आङो सिथर जादोंना थरनै थरथाम दं नै सिथरा थरसे थरनै थरथाम थरब्रै दं नै सिथरा थरब्रै दिनै दुगैलालां दुगैनो बाबाय आं दिनै गोजांनाय मोनबाय आं दुगैयाबाबो साफा नुखायोलै ना दुगैनांलाया जोंथिं बिराद थान्दालै दा बेलासियाव एसे थान्दा जायो गोजाङो दुगैनायालाय दहाय सानाव दुगैखांबाय आङो माबासोआव 2थासोआव दा बेलासियाव उन्दुनानै सिखारबाय नालाय मोखांल' सुनानै थाबाय आङो ओरैनो दुगैला आं दा दहाय 2थासोआव दुगैखांबाय आङो दा दुगैला नै बडिफ्राबो देन्जार गिदिर जाबाय नै जिम लायोना आङो जिम लायोना आङो गस्लाफ्रानो टाइट जाजोब्बाय नै जिम लानायखायनो नै एकदमबारे मानसिफ्रा नुबा हाब नोंनि बडिया देन्जारलैल' होनखायो नै जिम लानायखायनो बडिया फिट जाबाय नै फिट मेनटेनेन्स नोंसोरबो ला लोगोफोर जिम क'क्राझाराव जिम खुलिखायोना क'क्राझाराव जिम माबा दंखायो बेयाव एडमिसन लानानै लाबानो जाबाय माबा मा होनोमोनलाय ट्रेन साइटिं खाथियाव दंना MRM हस्पिटाल खाथियाव माबाया जिमा बे MRM हस्पिटालनि एसे साहा जायो खनायाव बेयाव दङ जिम लाबानो जायो चिरांनि लोगोफोर लाहैथां फुङाव बा बेलासियावबाबो लाजायो माथो गोदोना सोमावनाया जालाब्रा आंनालाय सिगां जायोमोन दाना माथो जाथारला दारिबो गैयालै नै दासो रजहांदों नै दारिया दासो रजहांदों So, good evening guys, good evening to everyone of my friend. दा बेनो आं माथो महरानो साइज गैथारलारानो माथो हाखर सिंनिफ्राय फैनायसो मोनबाय आं गावखौनो गाव माथो साइजआनो गैथारला र' साइज जालांगोन उनाव